नैबे जोंनि क'क्राझार खाथिनि जिहेथु saint Anne's junior college, saint Anne's college, बेयावहाय जोंहा मोनसे हस्टेल दंमोन। बेयाव गोबां माने स्टुडेन्टसफोर, सोरबा CIT university, बिभिन्न कलेजनि मानसिफोर थायोमोन। दा बेवहाय जोंनि चिरांनि सासे गथ' HS first इयाराव फरायफैनाय दंमोन। दा बिसोरो गावसोरनि ग्रुप गोजा सातजोनसो आदजोनसो बिसोरो बै गौरां खाथि दैसायावहाय बिसोरो दुगैनो थांदोंमोन। दा दुगैनो थांनायावहाय मोनायाव जोङो मैया हरनि गेजेराव रिपर्ट मोनबाय दे बिथाङा माने गोमानानै दं। दा बेयो मैयानि गेजेराव, ओमफ्राय हरनि गेजेराव रिपर्ट मोनबाय 12थासोआव दे बे गथ'आ गोमानानै दं। जोंनिसिम जोंनि बनसुनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम मेसेज फैबाय न'खरनिफ्राय। दा जोंनि सेंग्राफ्रा राइट 12थासोआव मेसेज मोनदों। 12थासोआव मेसेज मोननाय लोगो लोगो बिसोरो फैनानै नायगिरफैबाय, नायफैबाय, थांबाय जायगायाव। माने हल नाइट, माने हरसे बिसोरो जोंनि सेंग्राफ्रा बेखौहाय नागिरनानै ओमफ्राय बिथांखौ मोनहैबाय, दैयाव दं बिथाङा। दा बिथांखौ नायनायावहाय नुनो मोनबाय दे माने बेखौ माबा मोनसे अन्थाइ एबा माबा मोनसे जिनिसजों खर'आव माने बुनानै नाथाख्रियावहाय माने बे थै गनानै माने बे थैनानै थादों आरो। दा बेयावहाय जों बेखौनो लुबैदों दि माने बे जोंनि सेन्ट आन्सआ जिथु मोनसे बिराद मोजां इनस्टिटिउसन, आरो आंबो बेक्ति हिसाबै बेयावनो हायार सेकेण्डारिखौ कमप्लिट खालायना थांदों। दा बेफोरबायदि जिहेथु माने देरफुनाय उन्दै गथ'फोरखौ जिहेथु हस्टेलाव दोनबाय, दा बेनि सायाव जोङो इनस्टिटिउसननि बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोनखौ जिहेथु मोजाङै नायनो थाखाय एबा साबधानै केयार खालामनो थाखाय जों खावलायदों। आरो जाय बिथांमोनहा दायनिगिरि कालप्रिट्स, बिथांखौ माबा मोनसे गावसिनि गेजेराव बोराबलायनाय एबा माबा मोनसे मिसआन्डारस्टेन्डिंनि गेजेराव जिहेथु बेंनानै पलिसि खालामनानै बेखौ लांनानै जेनेबा बेफोरबायदि खालायहैबाय, दा बेनि सायावबो पुलिसखौ जों स्ट्रं एक्सन लानो थाखाय, बे कालप्रिटखौ पानिसमेन्ट होनो थाखाय, दायनिगिरिखौ साजा होनो थाखाय जों अलरेडि बिथांमोनजोंबो सावरायबाय, जाहाथे इन फिउचार बे सेन्ट आन्स कलेजनि हस्टेलल' नङा, दाब दाब इनस्टिटिउसनफ्राव गोबां माने हस्टेलफ्राव बेफोरबायदिनो माने रेगिंनि जि पलिसि दं, गोदानफोरखौ सिनियरफ्रा हेरेसमेन्ट होनाय, माने दा बेसिकेलि माने बे जिनिसा जेरावबो जायो, खिन्थु बिनि इनस्टिटिउसननि दैदेनगिरि एबा बैनि सिनियर्सफ्रा बेफोरखौ दायथ' लानांगौ दायथ' दङ। जिहेथु गोबां कलेजेसफ्राव जोंबो मोनबोदों, इउनिभारसिटिस कलेजफ्रावहाय बेफोरबायदि फिसा फिसौ इन्ट्रडाक्सन, फिसा फिसौ माने सोंनाय मानाय फिननाय, दा बेफोर जिनिसा जानानै थाङो। गथिखे बियो जाहाथे फिउचाराव बिदि जाया। आरो जोंनि आसामनि जिथु आयेन बादे बा अल इण्डिया जिथु एडुकेसन सिस्टेमनि आयेन बादे जिथु रेगिं जिनिसा अलरेडि जोबखाबाय। दा बेखौहाय दा जोंनि इनस्टिटिउसननि प्रिन्सिपाल्स हक, सोरबा टिचार्स हक, इनचार्ज हक, बिसोर गासैबो नायनांगौ दायथ' बिथांमोननि। दा जोङो बेखौनो हास्थायदों, दा जोंनि ओनसोलावहाय जाहाथे फिउचाराव बेफोरबायदि दाजाथों आरो दा माने फैबाय थाथों। आरो बिभिन्न' जेनेबा इनस्टिटिउसननि बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा, सामलायगिरिफ्रा जाहाथे बेफोरनिफ्राय नोजोर होयो। ओंखारलांनाय समाव हस्टेलाव फोरमायलांदों ना बिथांमोना? दा बिथांमोनाथ' मैयानि गेजेरावहाय साटारडेबो, दा बिथांमोना ओरैनो बे गोबां कलेजेसनि मानसिफोर थायो, बेयावहाय फरायफैयो, सोरबा CIT university, सोरबा कलेजेस। दा बेनि गेजेराव बिसोरो जिहेथु कलेजाव फरायनाय हिसाबै फुङावनो बिसोरो थाङो, ओंखारलाङो, खाथि खाला साहा लोंहैयो, अबावबा सोरबा जेरक्सनि थाखाय थाङो, सोरबा कलेजनिफ्राय फैनाया माने खुनु सिस्टेम गैया, जिहेथु माने सोरबा CIT निफ्राय लेट फैगोन बिसिनि इनस्टिटिउसननि टाइम टेबोल बादे, सोरबा कलेजनि गावसिनि टाइम टेबोल बादे, सोरबा इन्जिनियारिं कलेजनि टाइम टेबोल बादे। दा बेयावहाय बिस्रा माखासे थायो, गेटमेनफोर थायो। दा बिसोरो सानाव आस अर्डिनारि आस इउजुवेल जे थांलाय फैलाय खालामो, बेवहाय माने थांबाय थायो। दा बिनि गेजेराव बेफोरबायदि जागोन बिसोरनियावबो गैयामोन जानो हागौ। दा गथिखे बिसोरो बाहेरायाव थांदों, दुगैनो थांदों, सानावनो थांदों खाथियाव। दा मोजाङै मोजां गामाखालिनि दिनफोर बादे फैफिनलायनाय बे सिस्टेमा जादों आरो। गथिखे दा बे जिनिसखौनो जों बुंदों जे जोंनि इनस्टिटिउसननि दैदेनगिरिफोरखौबो जों बुंदों, जाहाथे बेनि गेजेराव माने माबोरै जामारामोन, मानो थाखाय जाखो। दा न'खरनोबोथ' जास्टिस नांगोन, एथ' मोजां सासे फरायफैनाय, आरो बेनि गेजेरजों दायनिगिरिखौबो जिहेथु साजा होनांगोन। दा बे गासैबो सिस्टेमेटिक माबाखौ रिपर्टखौ दैजा पुलिस दा इनभेस्टिगेसन खालायगोन, लिगेल प्रसिडिंसफ्रा जागोन। अलरेडि जाय बिथांमोनहा बेखौ लांनानै दायनिगिरि खामानि मावदों, बिथांमोनाबो अलरेडि दंखायो। दा पस्टमर्टमाव दङ डेड बडिया, आरो बेराफारसेथिं आयेननि जिथु लिगेल एक्सन बेखौबो पुलिसा लालांसिगोन। साबेसे ओंखारलांदोंमोन बिसोरो? बिसोरो टटेल गासै सातजनमोन। ओइट, नैबे भिक्टिमाइसजों आदजन आरो ओमफ्राय बै सेंग्राफ्रा सातजन आरो टटेल इसोर आदजनमोन। खिन्थु गावसोरनिनो हस्टेलनि सार्कोल जोब जेनेबा। बिसोर थांबाय, थांनानै दा लास्ट माने आल्टिमेट मानसिखौ गोमानायनि मेसेजखौ मोनबाय, जिहेथु न'खरनिफ्राय डाइरेक्टलि फैबाय। बिथाङा जाय भिक्टिमाइस बियो चिरांनिनो, ओरै खेला आमटेका साइडनि बेवहाय। लोगोफ्रा गुबुन गुबुन कलेजनि स्टुडेन्टस? दा बेवहाय बिभिन्न कलेजनि थायो जेनेबा, सेन्ट आन्सनिल' थाया, सोरबा सिआइटि, सोरबा इन्जिनियारिं, सोरबा गभर्नमेन्ट कलेज, सोरबा बिभिन्न कलेजनि थायो, सोरबा इउनिभारसिटिनि थायो, ज' ज' जाजायो आरो बे मोनसे बेवहाय। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथाय हरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।